हौवायासो गाज्रि जानो हागौ गथ'खौथ' गावनो जोनोम होदों गावनो खांदों फेदेरदों बेनिखायनो आङो न'खरनि माखासे मानसिफोरनिखौ खोथाखौबो लाखिजोबनो हाया सहायनो हायै थानो हायै बायदि न'आवहाय आंखौ बुख्रुब सुख्रुब खालामदों बिनि थाखाय आं गोजान जादों थेवबाबो आङो आंनि फिसाखौ गारनो हाया दिनैहाय आङो गोजान थादोंबाबो आंनि फिसाया दिनै आंजों गैया बुजियैनि थाखाय हौवाया बुजियैनि थाखाय गावनि गोसो बायदि जे गोसो जे माबा खालामदों आरो बे मावदों गावनि गोसो बायदि फिसानि लाइफनि फारसेबो साना जेबो साना थेवबाबो आङो गावनि फिसाया गाज्रिबाबो आं आलदा थादोंबाबो आंनि न'खरखौ आं नाहरजोबनो गोनां जायो आं थानो हाया आं नाहरजोबो आं खस्थ'आनो मोनथों आंनि बिखानि थैखौ दै खालामनानैहाय आङो आंनि न'खरखौ नाहरो आंनि फिसायाल' गोजोनै थांनानै थादों आं लुगैया जे गाबोननि दिनावबो रायजो राजाफोरजों आङो आंनि फिसा थानाय न'आ न'खरा एखु हैजाया बा रायजोफोरजों असनमान होजाया बिनि थाखायनो आङो फैसाखौबो रायजोनि फैसाखौबो आं सुख'नानै हरगोन 25,000 फैसा होनांगौ दङ बेखौबो आं हरनानै होगोन गाबोन आरो आङो मास मोनफ्रोमबो लन सन हरनानै होजोबखायो कारेन्ट बिल सोनानै हरजोबखायो आं खाजा जानो मा जानो आं दखानावबो सोनानै हरजोबो नामावसो आङो हारसिङै आलदा थादों आरोना मानसिफ्रानो सोरबा सोरबा बुजिया नाथाय आंखौ गथ'निफ्राय आलदा थादों होननानै सोरबा सोरबा दुखु मोननो हागौ बयबो बिमाया गावनि फिसाखौ बावनो हाया फिसाया गाज्रियानो जाथों गावनि गथ'खौ गारनो हाया आं जुदि जेबो मोनथियाखैबा आं जागिनानै गथ'फोरखौ आं जेबो होदिस्लायाखैबा गथ'नि फारसे जेबो सानाखैबा गसाया आंखौ दोखो दोखो सावहोथों आंनाव हाजारसे दोखो दोखो फाहामनांथों मैयाहाय गथ'खौ खावनानै लांफिनबाय होननानैहाय आंनि फन मेसेज थांगोन होननानै नोङो सानदों नामा सैमा साला हो आं नोंखौ सिगाङाव बुंखादोंमोन ना सानसेबाबो नोङो फस्थायगोन होननानैहाय हो आं नोंखौ मा खालामनानै जाहोबोदोंमोन मा खालामनानै जाहोबोआखैमोन हो सिगाङाव हो नोंखौ आं मालायनाव माइ खामला गायबाय बायनानै न' खामला लिरबाय बायनानै आङो जौ सेरेब सङै सङै हारसाफोरनो फानै फानै आं जाहोबोदोंमोन नोंखौ उन्दै लांफिनदों नोङो मैयाहाय ना नों लांफिन आं नोंनो फनबो हरा नोंनो मेसेजबो हरा आं दिनैहाय आंनि बेगें हारा हारा आंनाव हाबजोब्बाय थेवबाबो आङो हिनजाव बिमा हिसाबै आङो गावनि न'खरखौ सिफाया साननानै आङो बे न'आवहाय रायजो जादोंमोन फिसाफोरखौ आं गावस्रा होआ होननानै आं दिनै दाखालिनो नोंनि न'आवहाय गेस जोबदों दासिमबो नोङो गेस सोनो हायाखै 10 थाखा 20 थाखानि नोङो बन बायनानै ओंखाम ओंख्रि संनानै जागासिनो दङ नों लाजियाखै हौवा जानानै आं नोंखौ दाखालिबो ट्राइसो नायदोंमोन हरनो हागोन ना हाया दै होननानै आङो लननि फैसाखौ आङो हरा होननानै मबाइलखौ अफ लादोंमोन हो नोङो हरनोनो हामारा जेब्लासिम आं मबाइलखौ अन खालामा अब्लासिम नोंनि न'आवहाय मानसियानो मानसि जेब्ला आं फैसाखौ लनखौ मारि हरो होमबासो नोंनि न'निफ्राय मानसिफ्रा ओंखारबोबाय जेब्ला आं नोंनि न'निफ्राय गैया अब्लानिफ्राय नों स्कुटि गारि गासिबो बन्द होनानै जाबाय गाबोनहाय मा दं गाबोन नोंनाव बेनि जेबो टेनसन गैया दिनैहाय नोङो बिसिखौ बोरै फाननो हायो फिसाखौ बोरै फिसानि लाइफखौ बोरै बरबाद खालामनो हायो नोंनाव साननाया बेल' गाबोनहाय नोंनि रायजोआव नोंसिनि रायजोआव बेसेबां बुरजा थाखा फैसा होनांगौ दं बेनिबो नोंनाव जेबो साननाय गैया आङो अननानैहाय नोंनिफ्राय आलदा थादोंबाबो आङो 2 गाहाम लन मारै हरगासिनो दङ दिनैहाय गाबोननि दिनाव आंखौ माब्लाबाबो फन दाखालामखा गाबोननि दिनाव नों